थाखाय जोङो मोसानो होनानै देलायबाय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो दायो सिंगारफोरबो गाखोगोन दा देखायगोन आङो हानायखिनिखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला ना मा होनो मोसासिगोन नै एबार मोसायोसो जोंहा एबार सिगासिनो दङ आयौ नै माथो नामफ्रा बुंबावबाय माथो आंखौलाय I'd like to inform you you keep patient and go for a touch to run. मोसाखांनानै जादि गांबाय आं गरम नालाय दै लोंबाय Pagla saya sona, ang sana sona, neng ang zoray som tabay ta, he sona, he sona sona, neng ang diziu, ya.
I would like to thanks to Rebojit Ras. Many thanks to him for enjoying us. Right now, अभी मैं और दूसरा सिंगर जो है हमारे ऑलरेडी इनवाइट किया गया है, इसको मैं बुलाने वाला हूँ। तो मैं आप लोगों को तालियों के साथ स्वागत करने के लिए बुलाने वाला हूँ। Fugbili Basugaon. Give a round of applause. She is Fugbili Basugaon. She is a very good singer. I would like to honor with Aaron Knight. So from the union body, please do. Big round of applause. Thank you. Enjoy.